लाइथांलाय 24 जून सालो नंदननगरनि कासे पार्टीमुं तिप्रासा ताखु खरकसा थाइचुकमा फाइलांमानि ब हलि क्रस कलेजाव पलिटिकल साइन्स सब्जेक्ट अनार्स नावै ब रोंसोरोङै दङ ब थाइचुरक फालिपानो कलेज फिरिना हिनै ब थाइचुरक फालै दाबो थाइचुक कुमुन मानमानि जरा थाइचुक कुमुनक फालिपानो ब कलेज फिरि जावानि हिनै ब थाइचुक फाल दंमानि आ जराव फाइ नंदननगर आमसानि गुबुन दफानि लोकाल लक बायबो माना खालायजाकमानि यागुलो कक बांलाय मुंनि पार्टीमुं हाकेला पार्टीमुंनो कितिङै लाइथांलाय सालाव TSF TISF फाइ विजिट खालायफैका यागलो 26 जून अ सालो अंके YTF रक फाइ विजिट खालायफैका हाकेना लगिव NCC PS तै जिबि आउटपोस्ट फाइ सकपाइका लोकल बोलो यहाँ का लोकल लोग हमको इनको देखने के लिए मिले थे दूसरा लोकल लोगों को देखने के लिए देता है सुनना चाहिए था तो तुम जो बार बार जो बिल्कुल यूज कर रहे हो डोंट यूज दिस बाइक ये सब यूज मत करो इट्स बिकम कम्युनल ये सेंटिमेंटल मत करो ये और पाइनएप्पल का है वो ओनर से लेके वो तो क्या बिजनेस करती है सिर्फ पाइनएप्पल हम भाई सिनी जो तो मीडिया सोनो संतिनर नंदननगरनि सिनी कायसा फाल नक याकबा फालनि जागावनो फाइसक बायजाक एक्चुअली सिं खोनाका थांनाय 24 तारिखो सिनि ससियेल मीडियानि बिसिंतै जेखिनि खरसा ताखुक अ जागाव थाइसुक याका फल यां आमहाय आनरसर फाल तमानि अरनि जे लोकल रक बाय माना खायजों माने सि अ माना खायजों माने तैनो जों YTF बासाय फैके बनि सामो एन सुनुका पहिला TSF रक बा जागा फाइ बरना हेल्प खामानि आबन यागलो TSF रक फाइकेनो एन जों बिङ YTF सिक्ला संगठन बुबाग्रानि जों लिडारशिप जों अबन नायो सुद पलिटिकल नि बागै सिनि जों सोशल नि बसिनि बरनो जों गाय चुमाना मुसुं आइसे एन फालनानि बागै जतनि राइट्स दङ पाइनानि बागै ब जतनि राइट्स दङ एन निनि जेकुनो दिल्ली मुंबई कलकाता बेंगालुरु जे जबान थाङै नोंकुनो जेकुनो बिजनेस सेटअप खामानो देयर इज नो सच थिंग रिटन इन द लॉ जे अ जागा नों मा फालिया हायसे फियाबा सोंतिनन लुका तिनि नंदननगर हाय जागाव सिमिया गोबां मा अभिनगर जागाव लेक चमनिव गोबां मा जागाव जों जेफोर सिनि बर सिनि कुंथाय बारन बर फालका गांकै मानि खितार जमानि खबर न सोंनुगो एन गोबां मा अभिनगर जों जेकुनो हंका आरो बोसों माइका खायजागो चांदा सागै गोबां मा खायजागो सो व्हाट इज गोइंग ऑन इन त्रिपुराहायसे जों तामुनो अमाय जराव गोबां मा सिनियर जों तिनि फाइसाबेगा सिनियर गोबां मा जरा सिनि तिप्रासरक नंदननगर आसके सिनि बर दङ जेकुनो प्रब्लेम हांके तामनि बे सिनि बर बसकांगो बासायाव यां कोनाव दे नाहारलाय तंनायनि सावहायसे एन आवन बन कायसा मेसेज पास खानानै मुचुंगो बुबाग्रा जोंनो आबन कायसा होप कायसा एबिलिटी फुनुका जे yes we have the ability to fight back against those people who has been सुनो माइके जरा इंट्रोगेट खाने रनो जरा सुनो माइके तो लोअर सेक्शन बरन जेतुमा रनो बुबाग्रा has taught us to fight back the ability of Tiprasano आबन मैं सुंतिनो जगह फायो एन गोबां बरक तिनो जगाव सुदु जाने पार्टीनो सिम हामजालाय दङ हायसि जों सिनि सुदु पलिटिकल पार्टीनो कार्यावै जों सोयचिले सिनि बरनो चुबाना मचंगो एन टुमुनो अमहाय इन फ्यूचर नंदननगर अभिनगर बा लेक चमनियाव अमहाय जेकुनो नङै थांनो दंहाय सिनि बरनो पय तामो ग्यारेन्टी दं जे आनि कामी जम्पै जलाव उदयपुरनि 10 फायै जेफोर बानिया खाया फायफोर आरो जेकुनो प्रब्लेम गला बा ताम ग्यारेन्टी दं जे मान्दाय हाय जागाव आरो बानिया खाया थांबरबो आ जागाव जेरै नेनि 10 बोसोरनि बरक बा जेकुनो बोसोरनि बरक थाङै प्रब्लेम या सो अमायकेन कायसे केवस आचायै प्रब्लेम नाय हायसि जतने फालानि जतने पाइनि राइट्स दङ आबने बे आं कयनाय जे अरन तिनि जों फाइकिया NCC OC नबो कल खायके NCC SDP नबो कल खायके बरक साव बरक अमनो नायनाय जेता फ्यूचर अमहाय तांथुं हायसि जेता फ्यूचर अमहाय तांथुं एनोनाय थाङा हांकाय आबो पुलिस न जों तिनि स्ट्रिक्टलि साइडका जे अमहाय कोनो ताखायथुं हायसि एन जुजिन खाय हांकाय YTF 100% बिसिं 100% बंनि बिसिं बासनाय नंदननगरनि जत बानिया खायनाय सिनि बरक तामो बंनि बरक जे केबो इनजास्टिस फिलि तंहां मानि तंहांकाय आजा जों YTF रो बासनाय हायसि हामबाय।